वायो वायो কি বলে শিকাব লাগিব খুলুমবাই ন খুলুমবাই ৰাইজেফৰ বুলি কওক খুলুমবাই ৰাইজেফৰ ইনট্ৰাই খেলাখন চাই কেনেকে লাগিছে খুবেই ভাল লাগিছে ন তো এইটো বড়ত ক'ব मोजां मोनदों जोबोर मोजां मोनदों नायगोन र' मानो नाया माथो बिराद मोजां माने समायना रमायना देलायना फैखादों माइ गायना गोसोम जाबावबाय गोसोम बुंनाङालै होमबा आंखौलाय मा बुंगोन रायजोफोरखे एसे अडियन्सफोरनानो सोंसै बोरै जागासिनो खेलाया बेनिखायनो आबौ दारियाबो गोबौ पिउट ओइथिंनिफ्राय सोंगासिनो टफि गाननो दरखार नामा सोंसै नामा रायजोफोर अनजालि सोंलादो हेलो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय रेसिपिनि खावनायखौ बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय थ' आसा खालामो नोंथां गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं थ' लोगोफोर आङो दङ मा होनो न'आव ओमफ्राय दिनै उदालगुरियाव लायनो CM कापआ फाइनेल दं आरो दिनै ओमफ्राय सोर थांखोथाय आंबो मिथिया खिन्थु उदालगुरिनि सिङाव थानाय कनस्टिटिउन्सिफोरनि गेजेराव सोर फाइनेल थांखोथाय बेखौ नायनो आंबो बिराद मा होनो एक्साइटेड ओमफ्राय खेलाखौ आङो देखायगोन खेलाखौ एसे देखायगोन ओमफ्राय मानसिफोरा इन्जय खालामदों ना खालामाखै बेखौबो सोंसैब्रा माथ्र खेलाखौ देखायबालाय माथो जानो नङा जानो रायजोफोरा बेयाव जमा जागोन नालाय बिसोरखौ सोंसै आरो थ'दो जोंनि दिनैनि बे भिडिअ'आ गोबां इन्टारेस्टिं जागोन थ' अननानै स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो थ'दो जोंनि दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै रायजोफोर सफैबाय आङो उदालगुरि स्टेडियाम ओमफ्राय उदालगुरि स्टेडियामाव दिनै फार्स्ट टाइम हाबगोन आरो ना दाखालिनो मास मोनसेनि सिगां इन'ग्रेसन जादोंमोन दिनै फार्स्ट टाइम हाबसै आरो ना नै माथो बिराद मोजांखौनो बानायदों ओमफ्राय ओइलाय बड'फानि खाम्फाबो दं आरो ना ओमफ्राय हाबसै ओमफ्राय सिङाव बोरै थ'दो आङो देखायसै बिनि सिगांनो नै गेटआव नायदो बा माथो बिराद गिदिर बल दं फुटबल जोलुर ओमफ्राय खोथाया बिदि बे स्टेडियामखौ माने पुराना सरकारा बानायदोंमोन माने BPF टाइमनि ओमफ्राय दायो माने गोदान सरकारा बेवहाय खेलाखौ खुंहोगोन आरो थ' बेनो गोजोनथाव खोथाया मिला मिसि आरो ना सानैबो एखेलागे गुड बेनो दा बापरे नै नायदो एखेबारे बिराद बानायखाबायलै ओमफ्राय ओइलाय बा बड'फानि खाम्फाया मोजाङानो अबसे बिराद सिगां फैग्रोबाय नामालाय आंलाय माथो नै 320 जाबायानो ओमफ्राय अबेथिंजाय हाबोथाय आंबो मिथिला इलाय बिजोंनो गाखोलाङोदां बेलाय सोंनांगोनलै दिनैसो फार्स्ट टाइम नालाय हम भी नहीं जानता है कहाँ से कहाँ गाखोबाय करता है ओमफ्राय आंबो एसे ओइ प्लेयार खाथिसिम सिगां थांग्रोनोसै आरो ना ओमफ्राय दिनै सोर सिंगारखौ लाबोदों सोरखौ मा खालामदोंथाय र' मिथिया ओइ जोंना नै मेन मानसिखौ लोगो मोनबाय आरो ना सोरनि फाइनाल दिनैलाय फाइनाल नङा फाइनाल जेनेबा धोनस्रि ओमफ्राय बेरगाव जोंना गैला माथो रायजोफोर मा होनो प्लेयार्सफोरा रेडि जागासिनो ओमफ्राय फाइनालाव लायनो धोनस्रि ओमफ्राय बेरगाव बे मोनसेयानो जादों मामोन बियो धोनस्रि ओमफ्राय हरैजाय बेनो जादों बेरगाव आरो ना ओमफ्राय बा माथो बिनिफ्राय अडियन्सफोरखौ नायनो नामा अडियन्सफोरखौ नै नायदो माथो एसे खालिसोब्रा नै बिराद खमानो माथो आङो ना गोजौआव थांनानै सोंहैगोन र' माथो गोजौआवबो बिराद खमसो नुखादों दाहायसो फैगोन नामाथाय एसे हरैजाय थांना फैनि र' मोसाखावरिफोर फैदों नालाय बिसोरखौ एसे लोगो हमहैसै र' नै बिसोरनो जादों बेरगावनि आरो ना सारखौबो एसे सोंसै दिनैनि खेलाखौ माने नायगोन नालाय साराबो ओमफ्राय एसे एक्साइटेड दा सोरखौ देरहागोन बायदि मोनदों आंनि साननायावथ' बे कुब्रेलियानो देरहागोन होनना सानदों बियो माबा बेरगावनि बियो बेरगावनि ना आरो ओइ धोनस्रि कुब्रेलि आरो कबिरालि नङा बियो बेरगाव
बे आंनि साननायाव बिसोरनो देरहागोन बिसोरनो देरहागोन बायदि आरो ना बिसोरनि बयखा सेम आरो बिसोरो औ सेम कमनिया औ ओमफ्राय आं 1 तारिखनिफ्राय नायगासिनो दङ औ ओमफ्राय ओइ बेयो जाबाय बिसोरो एसे बोराय आरो ना बोराय माने एसे एक्सपिरियेन्स नायनोसै एक्सपिरियेन्स आरो सेंग्राफोर सोर देरहायोसै ना दे सार मोजां ना अके बिथां बिनानावखौ जोबोद साबायखर बावनाय थाबाय जोंनि गेजेरावहाय मिलौदो गारांजों मेथाइ खननानै जों बयखौबो गोजोन होनायनि थाखाय जोङो उनावहाय उनफारसे आरोबाव बिथांनिफ्राय जों मेथाइ खोनासंनो मोनबावगोन बे समाव जोंनि रायजोफोर बिसोरनो जादों धनसिरि समस्तिनि आरो ना दे बिसोर गासैबो फ्रेसारनि नालाय बेनिखायनो गासैबो फ्रेस नुखाजोबदों फ्रेसारनि नङालै हा फ्रेसारनि नङा धनश्री समस्ति औ सारानो मेनेजार दाखालि लोगो मोनदोंमोनथ' आरो सारखौ दिनैबो लोगो मोनबावबाय ओमफ्राय दे फाइनेलाव सफैनानै बोरै मोनखो माने गिबि गिबियावनो आङो प्लेयार बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों हार्टिस्ट धनश्री समस्तिनि जेसेबांखि प्लेयार बिथांमोना खोब खस्थ'नि गेजेरजों नाजानानै दिनै फाइनालसिमहालागै मोनफैनो हाबाय आरो जों आसा खालामदों फाइनालाव देरहानानै जाहाथे काउन्सिल लेभेलाव जों जाहाथे गेलेहैनो हायो क'क्राझाराव गेलेनो हायो बेनि थाखाय खोब उतफुल्लित आरो खोब माने रंजानाय मोन्दों आरो दिनैहाय फाइनालाव गेलेनो मोननानै आरो देरहागोन होननानै जों आसा खालामदों अके सार ओमफ्राय जोंनिफ्रायबो अल दा बेस्ट थाबाय थेंक इउ सेम टु इउ रायजो राजा नोंथांमोना जुदि मिथियाबा बेनो जादों बड'लेण्डनि सार्जिअ रेमसखौथ' सिनायखायो दा बेनो जादों सार्जिअ रेमस अल दा बेस्ट थेंक इउ दा हरै फैबाय दसे ओमफ्राय गोजौआवबो थांगोन नालाय गोजौनिखौबो सोंगोन थ' बिनि सिगांनो नै मोसाखावरिफोर दंफैयो आरोना बिसोरो मा जायगानि जाखो औ दे फै मा जायगानि नोंसोरो मिक्स ना ओमफ्राय माला मोसायो दा अपेनिंआवनो मोसाखांबाय आंना मा लससो जाबाय नामा होमबालाय दायो मोसाला आच्छा होमबालाय थिगानो दं नायगोन र' मानो नाया माथो बिराद मोजां माने समायना रमायना देलायना फैखादों माइ गायना गोसोम जाबावबाय गोसोम बुंनाङालै होमबा आंखौलाय मा बुंगोन सिख्लाफोरा बिदि बुंबा आंथ' बिराद रागा जोङोलै गोसोम जादोंनो होमबालाय आंखौलाय मा बुंगोन कयला नामा जियानो जा दख'नायाबो गोजा लिपस्टिकआबो गोजा समायथारदों आरो ना बेलाय नै गासैखौबो ओमफ्राय नै बिसोर बुंगासिनो सोरबा सासेखौ लांजायोनो रायजोफोर बैथिंसो ना ओइलाय नायदो ओमफ्राय बासिना हरदो दे सासे रायजोफोर दायो गोजौआव थांसै ओमफ्राय गोजौआव अडियेन्सफोरखौ सोंनानै एसे खबर लाहैसै आरो दे आंबो फार्स्ट टाइम दिनै बेयाव गोजौआव गाखोगोन आरो दे ओमफ्राय अडियेन्सफोरनिफ्राय सोंहैसै बोरै बिसोरनि फिलिंसफोरा थ'दो नै बिदि गाखोलांनांगौ र' बिसोर गासैखौबो सोंगोन आङो बोरै मोनगासिनो र' है माथो साराबो मालाबानो सफैना दं माथो सारा बिराद गुफुरखा माथोलै गुफुरबो गानखादों गुफुरबो बिराद गुफुरथार आयौ मा फोनोथाय फेर एन्ड लाभलि फोनखायोदां बे सेक्सनानो जादों VIP सेक्सन आरोना CMजों लोगोसे मिनिस्टार्सफोरबो दंफैयो बेवहाय ओमफ्राय बेवहाय जे केमेरा नुगासिनो ओइलाय हरैबो केमेरा दंना ओमफ्राय बेयावबो केमेरा ओमफ्राय मेन अपारेटरा जोंना बेयावनो आरोना मेन अपारेटरा बेयावनो दं सारा ओमफ्राय एसे बेस्थ' आरोना सार ओमफ्राय बे भिडिअखौलाय अबाव नुगोन लाइभ स्ट्रिमिं मायाव इउटिउबाव शिबसारनि पेजआव आच्छा फेसबुकफ्राव थ' उनावबोथ' नायजागोन आरामसे अके औ सार इउटुब सार औ
थ' नोंथांमोना जुदि दिनै माने दा भिडिअखौथ' एसे उनावसो हगारगोन नालाय थ' उनावबो नायजागोन आरोना चिफ सारनि पेजाव नायजागोन बेनो जादों VIP सेक्सन औ बेनो जादों VIP सेक्सन बेनि उनाव हरैबो अडियेन्स ओमफ्राय बेखौ बारनानैबो हरैबो अडियेन्स आरोना थ' अडियेन्सफोरनिफ्रायबो एसे सोंसै कि बोरै मोनगासिनो ओमफ्राय सोर देरहागोन दायो नै आलासि सिनायथि जागासिनो आरोना खिन्थु बे प्लेयार्सफोरखौ नायदो प्लेयार्सफोरा जियानो जा ना गोरान बायदि माने बेबायदि गसंनांगोन आरो बिसोरो थ' जियानो जा दसे समनि थाखायलाय गसंनो हागोन खिन्थु जेनेबा बारा गोबाव माने बिदि गसंनो होनाङा आरो नङाबाथ' ना गोरान बायदि मोनो थ' अडियेन्सफोरनिफ्रायबो सोंसै सोरखौ देरहागोन बायदि नांदों आरो ओमफ्राय सोरनि सापर्ट फार्स्टआवनो गाब्रिएल सोर देरहायो भेरगाव देरहागोन 100% बेसे गलाव 5-2 आयौ बापरे 5-2 देरहायोनो र' हरैनो सोंसै र' ओमफ्राय नै बेवहाय दे दानसोरा सोर देरहायो मोजां नायनोसै खेलाखौ दाहालागै नायथ'वाखै सापर्टआ नायनानैसो बुंनो हासिगोन गेलेगोन बेनो सापर्ट खायदाया थिगानो माने जेरैथिंबो जानो मोननांगौ नालाय दासो एसे माने सिटआव जिरायना नायबाय आरोना फार्स्ट टाइम नाटफोरालाय दंना गैयाब्रा दं माथो थिगानो बिनिफ्राय बिराद बरिया सलिड नुखायो माथो सलिडखा भिउआ ओमफ्राय सोर देरहागोन औ जेबो बुंनो हाथ'वा दायो खेलाखौ नायनानैसो गम मोनगोन दाना स्टार्ट जासिगोन आरो बारा गैले नै हेन्डसेक लागासिनो सारा अल द बेस्ट बुंगासिनो दां दायो रायजोफोरखौनो एसे सोंसै आरोना नै बेखौनो सोंग्रोनोसै सोर देरहायो सोरनि सापर्ट उदालगुरियानो उदालगुरि माने धोनस्रि आच्छा धोनस्रि नायनोसै धोनस्रिया बे पिंकआ दे दायो नायनोसै ओमफ्राय सोर ओइलाय सेंग्राफोरबो दं माथो कार सापर्टखौनो जिकिब बारे पिंक कलर तो जिकिब बारे पिंक कालार माने धोनस्रि प्लेयार्सफोरनावनो सोंसै र' बिसोरखौ एखेबारे प्लेयार्स बायदि नांखादों माथो रियेल मेड्रिडनि सोरनि सापर्ट उदालगुरि माने धोनस्रि मय मोनसे पिंक ना बे ब्लुखौ पिंक कालार पिंक माने धोनस्रि माथो बांसिनानो धोनस्रि बे साइडनिया गासैबो धोनस्रि नामा नोंनालाय भेरगाव औ दासो नै बे बिसोर सानैनि गेजेराव एखेबारे सौला सौसि जानो हागौलै नै रायजोफोर किक अफआ जाबाय खिन्थु माने किक अफनि माबाखौनो देखायासै आरो आङो ना गमावहाय थाबाय नालाय किक अफखौनो नै सानै जोहोलावा गोजाननिफ्राय आंखौ नुनानै फैबाय बिसोर सानैया नामा ओमफ्राय मा नाम नोंसोरलाय बिरखां ओमफ्राय नोंनालाय कृष्णा बिरखां मा बिर होगोन नामाब्रा ओमफ्राय सोरखौ देरहागोन बायदि मोनदों नोंसोरलाय टिमखौ पिंक कालारखौ ओमफ्राय नोंलाय नोंबो आंलाय किपारा गामिनि नोंसोरबो धोनस्रिनि मा गामिनि नोंसोरलाय खासिबारि नोंसोर खासिबारिनि खासिबारि गामिखौलाय मानो खासिबारि दोनखो मिथिया सिगां बिराद दाउला खासि खालामोमोनदां मिथियालै लांबाय होदो आयौ जेने तेने बासिखाबाय आयौ जोबायमोन नै बलानो एखेबारे दाव गावनाय बारिसो आयौ हनै नायलाय दहायनिफ्रायनो सोंथाबगासिनो CM सारखौथ' दिनै रेस्टखौनो होखायाखै जा सोंगासिनो बेनिफ्राय बेबो एक्सपार्ट नालाय बुंगासिनो थिगसे हनै नायदो मिडियानि मानसिफोरा जा सोंथाबगासिनो होदो
होदो आया बिदिनो खननै जाखांबाय खननै जाखांबाय ना फाउल मोनसे मोनदों इनडाइरेक्ट फ्रि किक ना डाइरेक्ट फ्रि किक नै माथो भेरगावना जालेब्रा जोनायफोरानो माथो दाव गावनाय बायदिसो गोजौ गोजौ थांलाबायोरा बे पिंक कालाराबो जोदोंमोन एखेबारे हाबासै गोजौजोंसो थांबाय हनै आदामोना आंखौ हेल' हेल'सोनो हेल' जोंना ओमफ्राय बोरै मोनगासिनो मोजां मोनदों नायनानै खेलायाबो मोजां जादों पिंकनि सापर्ट ना ब्लुनि सापर्ट ना गोथांसो बुंगोन माबानि ब्लुनि पिंकनि माने धोनस्रिनि माथो बांसिनानो धोनस्रिनि नामाब्रा आच्छा आच्छा धोनस्रि दैसा बे फाइनालनि फार्स्ट कर्नार आरोना धोनस्रिया लाभ खालामदों मोनदों दायो नेनायसै बोरै लायो बिसोरो हनै जाले हनै माथो हनै माथो खर'नि बे उनावसो नांबाय नामाथाय माबायदि पास होयोब्रा बिदि गेलेब्रा बोरैथो जानोरा उदालगुरिना माथो क'क्राझारनिजों बिदिबा जेनगोनसो माथोब्रा ना मानो क'क्राझारनि रायजोफोर क'क्राझारनियाथ' आरो खाथ्रासो बिदिजों जाले उदालगुरिना देसि अमा जाया नालाय इउरिया अमा जायो नालाय बेनिखायनो क'क्राझारनाथ' देसि अमा नालाय नायनोसै मा जायो प्लेयार्सफोरनि थाखाय वाटार ब्रेक ओमफ्राय अडियेन्सफोरनि थाखाय हासुनायनि ब्रेक नामा सेंग्राफोरसो माथो गलखौनो माथो एटेकिं थार्डआव जाया लाङो गलनि खाथियाव सोनोनो हाया माथो बिदिबा बोरैथो जानोब्रा उदालगुरि नालाय दुखुसो मोनगासिनो आङो ओमफ्राय एसे हरै थांनो र' भिडिअ लाहैग्रा सासेनाव आदै MBX हेलो सर हाउ आर यू अरे कैसे हो ओइलाय बेनो जादों बिथां MBX नामाबो जा खाथ्राखा बेना ओइलाय आसोला बिनिफ्राय स्टेन्ड लागायनानै बिनिखायनोथ' हदाय भिडिअ हगारो बियो क'क्राझारनि रायजो राजा नोंथांमोना जुदि बेखौ सिनायाबा बेनो जादों MBX 3 सुपार डिभिजननि खेलाखौ बिराद मोजाङैनो साफायनानै हगारो नोंथांमोना नायनो हागोन बिथांनि चेनेलखौ नामा आदा नंगौ येस दायो ब्रेक टाइम जाबाय ओमफ्राय ब्रेक टाइमाव एसे ओरै गिदिंहैसै बेरायहैसै ओमफ्राय माथो मा होनो स्करा 0-0 ओमफ्राय आखाइजोंसो सोना होबायमोन बे धनस्रिना येल' कार्ड मोनबाय आरोना दायो जोङो हरै थांसै ओमफ्राय दायो मोसानायबो नुनो मोनगोन जोङो ओमफ्राय बेजों बारलांसै जोङो र' ओमफ्राय नै रायजोफोरखौ नायलाय रायजोफोरा दंसाबो माथोफोरा फुल जाबाय
दायो बाबुखौनो सोंसै आरो मा नाममोन नोंना कृष्णा कृष्णा बोरै मोनखै खेलाखौ नायनालाय मोजां मोजां कृष्णाया मोजां मोनदोंना खेलाखौ नायनानै दायो हरै थांनानै सोंहैसै र' ओइ हरै नायदो अडियन्सफोरखौ सोंहैसै ओमफ्राय बेयावहाय एसे भिआइपिफोर दं आरो ना थ' जोङो हरैनो थांसै रायजोफोरखे एसे अडियन्सफोरनावनो सोंसै बोरै जागासिनो खेलाया खेलाया मोजां जादोंना जायाखै बिदिब्ला बोरैथो जानोब्रा क'क्राझारनिजों जेनगोन माथो बिदिबा क'क्राझारना देसि अमा जायो नालाय उदालगुरिनि गन्थंखौसो जाजोबगोन माथो बिसोरो ओमफ्राय सारमोनालाय बोरै मोनगासिनो मोजां मोनदों बिदिबा माथो क'क्राझारजों जेनगोन माथो मोजां गेलेनांगोन एसे डेन्सखौनो नायसै दसे एसे गोसो सान्थि जानायनि दाहाय फैगोन बिसोर बल लाबोग्रा आरो ना मेथाइ रोजाबनो थाखाय रायजोफोर अनजालि सनाया मेथाइ रोजाबसिगोन बे सिंगार लायनो माथो ओमफ्राय र' एसे खोनासंसै बिनि गारां माने गोदै देंखोखौ नामाबो माथो अनजालि सना माथो बिराद मोजां ना नामा बरिया नामाबो बरिया औ ओमफ्राय माने नुनायावबोथ' मोजाङानोथ' दायो गारांखौ नायसै र' गारांखौ खोनासंनानै र' गोसोआ बोरै जायो र' हेल' आंखौ सिनायहराखै माने गोजान जायोना जोंथ' सिनायहरदों खिन्थु जों जाहाथे माने 0-0 जादोंथ' औ 0-0 देरहाबानो जाबाय आरो सुबिसिस थाबाय थेंक इउ सुरेश एसे धोनस्रिनिखौनो एसे सोंसै धोनस्रिनिया बिराद नारजादों मानोबा र' रेमस मा जाखो मानो एफा नारजाखोब्रा नोंसोरलाय खिन्थु नोंसोरना एटेकिं थार्डआव एसे मोजां एसेनि थाखाय हाबाखै बिसोरना एटेकिं थार्डआव मोजां नङा लाबोयो खिन्थु बानायनो रोंला आरो दिनै जोंना हाफसा एकदमबारे दुरबल जादों गेलेनो हास्रायाखै मैयाव माबाफोर ओंखामफोर मा होनो फुङाव जाबोनाया एसे बारा जादों अमा बेदर मोनजायाखै दा जानो हागौ बेनो दा अमा पावार बेलाय जोंना केप्टेन मा बुंनो सानगोन दालाय दा माने एसे प्लेयारफोरखौ जस होनांगोन ना जस होफिनांसिगोन माने जोंनिया मिलायनो हागौथाराखै एबार जों एकदम फुल कनफिडेन्स लानानै एबार गेलेबाय जों देरहानायखौ लादों आरो जों एबारावबा अके अल द बेस्ट थेंक इउ It's time for Bodoland. Wow, अनजालि सनाया खात्रा माथो दे बेरगाव बोरै दालाय मोजां माथो दहायनाबो मोजाङानोमोन एटेकिं थार्डआवल' जाहैयाखै एबारलाय दालाय मानो नाजागोन एबार हागोन ना खात्रा दरे खात्रा सुपार आदिबासी लगे पारबे निकी
কিন্তু গোল তো হওয়া নাই দে গোলর তো जोंना बे आदिबासिफोरा बिराद खारनो हादों हानायालाय खारखादों खिन्थु एसे जाहैयाखै आरोना लास्टाव माथाय इन्जर बेदर जाना फैयाखै नामाथाय इन्जर मोना नालाय दायो बेनिखायनो आउट अफ सिजन जाना दं आरो दायो नायनोसै सेकेन्ड हाफसा बोरै जागोन लेट्स सी दसेनि उनाव जोंना देंखोगिरिफोरखौनो एसे सोंसै आरोना खेलाखौ नायना बोरै मोनदों खेलाखौ नायना मोजां मोनदों सोरखौ देरहागोन बायदि मोनदों मिथिथ'आ ना ओरैबाबो पिंकआथ' फेभरेटखाथ' पिंकखौनो एसे सापर्ट खालायखादों दा दख'नायाबो पिंक ओमफ्राय गुस्थियाबो पिंकआनो दे नायसै जोङो दायो सोर देरहायो सोर मोजां माबायै गेलेयो ओमफ्राय नै हिर'फोरा नोंसोरथ' मेंखायाखै दा मेङा बिसोरो बिसोरनो जादों बल लाबोना होग्रा आरोना एसे खाथिनिफ्रायसो नायसै नामाथाय र' नै आदामोनबो दंफैयो आरोना माबानि निउस मिडियानि ओमफ्राय निउसखौ मा होनोमोनलाय बर'आव खौरां बिजों ओमफ्राय प्रमद सारखौलाय CM सारखौलाय मा सोंखोलाय दिनै जोङो नैबे खेलानि बिसय सोंबाय जेनेबा मानि थाखाय CM कापखौ लानाय जादों आच्छा बे थारमाने हिस्ट्रि ना फार्स्ट टाइम बेयाव लानाय जादों नालाय दा बेनि थाखाय जों सोंदों आरो थारमाने जि बड'लेण्डआव जि BTR-आव बेबायदि CM काप जाफेराखै ना होमबा दा जों नुफेराखैबो स्टेटआव जादों आरोना स्टेटआव जादोंमोन बेबो रेगुलार जायामोन बेबो रेगुलार जायामोन दा नेक्स्ट थारमाने आरो प्रमदा मा होनदों जेनेबा नेक्स्ट इयारनिफ्राय बे एनुवेलि जालांसिगोन आच्छा अब्लाथ' मोजाङानो जागोन जिखिनि प्लेयारफ्रा बेयाव सेलेक्सन जाबाय बे सेलेक्सन जानाया थारमाने नैबे जिथु दुरुं काप जानो थांगासिनो दंना बे दुरुं कापाव गेलेनो चान्स मोनगोन आरो मोजाङानो अब्ला आं गोजौनिफ्राय नायहरबाय थादोंमोन नालाय CM सारखौ थिगसे बिराद गोबावैनो सोंखाबाय हायोबो मालाय माने बिराद एन्सार होखाबायबो नै सेकेन्ड हाफसा स्टार्ट जाबाय ओमफ्राय पिंक कालारा दोनसै दै धोनस्रि पिंक कालारा ओइ ग्रिना हनै हाब्बाय मा जाखो हाब्बाय हनै हाब्बाय भेरगावनाव सोबाय आरो नै दासो किपारनिफ्राय बारग'दों बला हनै किपारा खर'जोंनो सौना होबायलै किपारा गम गोनांसो खात्रा हनै दायो मा होगोनथाय रेड कार्ड होबाथ' सेसखासै मा होयोसै दायो नायदो बिदिखौथ' रेड कार्डखौनो होखायो दे नायनोसै र' हनै रेड होखाबायबो बुंखादोंमोन नालाय रेड मोननो हागौ होननानै रेड मोनखाबाय आरोना रेड कार्ड मोसौ बायदि सौखादों एखेबारे दायो किपारा सोर दस्रा थांनांसिगोन बेबायदि सौनाय बिदि खर'जों नुफेरदोंमोन दिनै नुबायना खाथ्रासोलै खर'जोंबो सौखायो मोसौआल' सौआ मानसियाबो सौनो रोंगौ हनै लांनांबाय बा उदालगुरियाव एफा गरम जागासिनो खेलाया नै खारलांबाय हनै नै ओमफ्राय जेनेबा नियम मथेबा जेनेबा जाय रेड कार्ड मोनो बे माने सिङाव थानो मोनला आरो ओंखारनांगोन विनारनि रानार्स आपनि ओमफ्राय गेजेरना बियो बेस्ट प्लेयारनि आरोना बेस्ट प्लेयारना नै जुथा मोनगोन जुथा ओमफ्राय बल मोनगोन आरोना सारमोनखौनो सोंसै बे रेड कार्ड होनाया मोजां जादोंना जायाखै सार मा सानो ओरैनोथ' बियो रेड कार्ड होनाया मोजां जायाखै मानो होनना बुङोब्ला जेनेबा वार्निं मोनसे थायो नंगौना नङा भुला जादों बेखौ मिथिबाय बुजिबाय गासिबो खिन्थु रेड कार्ड होनाङामोन बेखौ रेफ्रिया फार्स्ट येल' होनांगौमोन आरो ना दायो डाइरेक्ट खर'जों सौबाय नालाय थ' बेनिखायनो होबाय ना डाइरेक्ट खर'जों सौनायखाय होबाय माने अब्लाबो थारमाने कनसिडारा खनसे थायो आरो ना नेक्स्ट टाइमावबा होजायोमोन बेयाव बुंनांगौ जेबो गैयामोन खिन्थु बेखौबा भुल मोनबाय आरो जोङो डाइरेक्ट रेड होनायखौ दा नै नेक्स्ट साबस्टिटिउट किपारा हाबसिगोन दायो दासो खेलाया एसे गरम जासिगोन आरो खेलाखौ नायनोसै दायो आरो दायो मेदाममोनबो दं आरो ना थ' मेदाममोनखौ मोनसे बुंनोसै आरो मोनसे
এটা বৰ্ডত শিকাই দিব লাগিব ন কি বুলি শিকাব লাগিব খুলুমবাই ন খুলুমবাই ৰাইজেফোৰ বুলি কওক खुलुमबाय रायजोफोर ओमफ्राय খেলাখন চাই কেনেকৈ লাগিছে খুবেই ভাল লাগিছে খুবেই ভাল লাগিছে ন তো এইটো বৰ্ডত ক'ব मोजां मोनदों मोनदों औ जोबोर मोजां मोनदों औ मेडामासो साबसिन रोंगौ आबौ बोरै मोनगासिनो खेलाखौ नायनालाय बोरै मोनदों थिगानो ना मोजां नुहुरदों दा ससमाया पावार गोनां ना टेनसन गैया आबौआबो बेनिखायनो आबौ दारियाबो गोबौ ओमफ्राय थांबायथ' आङो गाहायाव नायहैबायना मोसानायखौ बिराद सलिड मोसाखादों बिसोरलाय मा लाजिदों हनै माथो हिर'फोरा गोजौनिफ्राय बा सेंग्राफोरा खाथ्राखालै नानि मा जाखो सोर हेम खामखो पिउट आंबो बेयाव जिरायफानोसैलै दसे बोरै मोनदों सोरनि सापर्ट डाबल सापर्ट जायनो हायो बेखौनो सापर्ट डाबल केन्डिडेटआ मोजां नङालै माथो बिथिंबो लाब जानो हिनजावाबो डाबल बिहा सानै लायो आङो थिखनियाबो डाबल हाथायाबो डाबल ओमफ्राय बारा बुंलालै बारा बुंजाला पिंक कालारना कम्बिनेसना मिलायाखै बेनिखायनो मानसिफोरा एसे चियारआप खालामदों हाल्लाबो खालामदों आरोना रायजोफोरा एखेबारे खेलाखौनो मोजां मोनखायाखैदां ना मा होनो आदा मोजां मोनदों खेलाखौ बरिया मोनदोंनो आंथ' मोजां मोनाखैलै र' ओमफ्राय रायजोफोर माथो आरो खेलाखौनो नायबाय थानोसै दसे केमेरानि उनाव थानाय केमेरामेनखौबो एसे नायदो नै आसोला बिराद हेन्डसामथार नै एसे बिराद ध्यान होगासिनो बापरे दहायनिफ्रायनो केमेरायावल' बेयावल' मेङाखै मेंबाय ना ओइथिंनिफ्राय सोंगासिनो ट्रफि गाननो दरखार नामा दहाय सान्दुं दंमोन आच्छा सान्दुं औ सान्दुं दंमोन नालाय बेनिखायनो ट्रफिया गोनांथि आरोना नोंसोरलाय सोरखौ सापर्ट खालायदों ब्लु बा ब्लुआनो देरहादों माथो बिसोर जायखौ सापर्ट खालामो बिसोरनो देरहादों ओइस माथो बे किपारा आसोलासो सन्जुसो माथो जोंना मोजां क'क्राझार थांनो मोनसिगोन खिन्थु क'क्राझार ना बेवलफोरा क'क्राझारनिखा क'क्राझारनि प्लेयारफोरा खिन्थु देसि अमा जायै जायै खाथ्राखादो बिसोर जोंनि बाहाय उदालगुरिनाबो डेन्जार जायो उदालगुरिनाबो डेन्जार किपारा खाथ्राखाना रायजोफोर गोदै देंखोगिरिजोंनो लानोसै आरोना नामाबोथ' बिराद मोजाङानोखा अनजालि सना आङो सिगां मोनसे भिडिअ हगारदोंमोनलै आंनि भिडिअफोरखौ नुदोंना नुवाखैथाय अनजालि होननायखौ नुदों सोंसै ओमफ्राय गानाबो मोजां जादोंमोन सोंसै नामा रायजोफोर अनजालि सोंनो नागिरनायमोन आङो नों अनजालि नों आंखौ गावनि जिउनि अनजालु होननानै गनायना लागोन नामा होननानै आरो मेनेजार सारा एसे बेस्थ मेनेजार साराबो कच बोरै मोनखो देरहाना जोबोद मोजां मोनबाय जों आसा खालामदोंमोन देरहागोन होननानै खिन्थु टाफ जादों गेम बिसोरबो मोजां गेलेदो जोंबो मोजां गेलेदो दहायनिफ्रायनो जोङो बा गासै अडियेन्सआबो नुगासिनो पजिसनालाय नोंसोरनियावनो खिन्थु बे एटेकिं पार्टआव जाहैयाखै आरो बेनो फार्स्ट हाफआव जोंहा
पजिशन मोजां जादों एटेकिं जाबाय थादों खिन्थु फिनिश जायाखैमोन जेतिया हाफ टाइम जाबाय जों प्लेयारफोरखौ गासिबो ज' लानानै जोङो बुंनो हाबाय जे नों बेयाव पजिशनाव थां बे पजिशनाव थां बे हिसाबै गेलेबाय सेकेन्ड हाफाव जों स्कर खालामनो हाबाय आरो मोनदोंमोन मोनसे खिन्थु स्कर खालामनो हादियासै बिराद मोजाङानो जादों खेलाया पुरा डमिनेटिं जाखादों ओमफ्राय आसा खालामो जोङो बे उदालगुरि जानानै क'क्राझारावबो मोजाङै गेलेहैगोन औ थेंक इउ बिसोरनो जादों विनिं टिम आरोना भेरगावनि लोगोफोर नै प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि दायो जासिगोन आङो नाथाय दायो आङो थांसै ओमफ्राय आसा खालामो नोंथां गासैबो भिडिअखौ मोजां मोनबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार ओमफ्राय कमेन्ट्सआव लिरहर ओमफ्राय जोंनि फेमिलियाव जइन जानो थाखाय अनलि साबस्क्राइब खालाम थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' ताब ताक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों